हेलौ लोगोफोरनो खान्थाल हानग्राया ओमफ्राय नै खान्थाला नै ओमफ्राय नै इथिंबो खान्थाल जाग्राया नै ओमफ्राय रावबो दाननो हाया आं फिथिंगासिनो आं दानथारसै एकदमबारे मानसिफोरा आयौ खान्थालानो रायाखै साराफ्रा बेखौनो जानो नागिरदों इ हमथा हमथा थुफ्ला हमथा इ एकदम लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जों खान्थाल जानो नागिरदों थुफ्ला लादों खान्थाला बिराद गोथाव हा खान्थालखौनो दाबो दाननो हाला माथो माखौ जागोन बे सबानो गैया नङाबा नोंसोरा मोनजाथ'वासैलै आं बिदिनोसै देरहादों जागदोंसो सुथाय बिराद गोलोमदोंमोन ओमफ्राय माबायदि जाखो बेखौ जाना लाखानोसैबा बेखौ जानोसै जों मोनजाया आरो बेखौ मोनजायोब्ला ओरैनोसो होनदों बे खान्थाल जाग्राफ्रा जाखांजोब्बाय गोरलै गोरलै गुफुर गोरबोखौनो जादों आयौ बुग्लायानो हारामुरा गेसावखौबो जाजोब्बाय बुग्ला गेसावखौबो जाजोबदे बुग्ला ओमफ्राय थिफुलाया हानग्रायानो माबा गेसावखौसो मोनजाबोदां आलरजों गालरजों होथारबाय ना जा दिनैहाय होनदो आं मालाबा जाबावगोन होन बि माबा नांगौबा बायोदां बिदि होनाब्रा जा आं गोथाव मोनथारदों होनोलाय नै ओरै खालामदों ओरै बिदि खालामबा बायोदां हाय लोगोफोर जाखांबाय आरो मालाबा लोगो मोनबावगोन खान्थाल जानायाव लिसु जाबाय खान्थाल जाबाय थाइजौ जाबाय सब जाजोब्बाय आरो जाबावगोन आमथिसुवायाव हाय लोगो मोनबावगोन फिन खनसेबाव